थामोनथा आरो जुगामि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों 34 बोसोर बर'नि गोलाव सोमावसारनायाव एनडिबिनि दावहारु जोहोलाव गिबि मुंख्लं बिबांबुर गोरानि जा गामि, बे गामियाव फैनानै बिथांनि मांखरसालियाव बिबार मावनो मोननाया जों साफ्रोमबो बर' फिसानि थाखाय आशीर्बाद गोनां मोनसे हाबाफारि। जिउआव जेसेबांसिम जोङो थांनानै थाबाय थागोन बर' हारि हिसाबै, बिबांबुर गोराजों लोगोसे एनडिबिनि मुंख्लंफोरा 3111 सा दङ। बे 3111 साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबो जिउ होनानै जों बिथांमोनखौ खुलुमबाय थागोन, मान बावबाय थागोन। बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा, हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय। जोङो बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन। मानोना बिथांमोननि जि थै, बिथांमोननि जि जिउ, बे जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया। बेनिखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों दुलाराय मुलुगाव थानाय बर' फिसाफोरखौ दिनैनि बे गोथार सानखौ, गेदेर सानखौ बर'नि मोनसे गेदेर सान हिसाबै गोसोखांफ्लायबाय थानो हानायनि हाबाफारि मावनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। मानोना साफ्रोमबो गेदेमाफोरा सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबाय थाथों आरो थाबोगासिनो दङ। जायनि जाहोनाव गिदिर गिदिर नाया फिसा फिसा नाफोरखौ ग्लब ग्लब मन'नो नागिरनाय बायदि बर' हारिखौ मन'नो नागिरबाबो दिनै बै मुंख्लंफोरनि नोजोरनि थाखायनो, आशीर्बादनि थाखायनो दिनै जोंखौ फोजोबस्रांनो हायाखै। जों जेब्लायबो बिथांमोनखौ सेलुट खालामो। गोजोननाय मोन्दों। गिबि खेबनि थाखाय आं बिथांनि गामियाव फैनानै बे मांखरसालियाव बिथांनि जानानै अबंलावरिनिसिम आर'ज गाबनायजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लंनि थाखाय आर'ज गाबनो मोननायनि। बांबुर गोरानि मुङाव जि ट्रास्ट फैखांनायनि नोंथाङा जिथु खोथा होबाय, सरासनस्रायै जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो जुदि मोनसे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थानांगौब्ला, जेब्लासिम जोंनि बे दावहारु हान्जाफोरा थाबाय थागोन अब्लासिम जों बेखौ मानिबाय थागोन। नाथाय जेनेरेसन टु जेनेरेसन जेब्ला बियो थांबाय थानांगौ जायोब्ला मोनसे समाव मानसिनाव मेंनाय, बानाय, मुजुनाय फैयो। दा बेखौ जोङो खेंख्रा खेंख्रिबाबो एरखेनानै बे मुंख्लं सानखौ जोङो फालिबाय थानो हानाय बायदि जोंनो ट्रास्टनि गोनांथि। ओंखायनो ट्रास्टखौ गायसननायजों लोगोसे बे ट्रास्टनि गेजेरजों दिनैनि बे सानखौ जोङो जुगामि, एभारलास्टिं बा एभारग्रिन खालामनो मिजिं खालामदों। आरो बे ट्रास्टखौ खुलिनायाव आंनिफ्राय आङो 5 लाख डनेसन होगोन होननानै आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों ट्रास्टनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज हरनाय थाबाय।